जोंहाथ' बाव बोसोरे सानथामखौनो लायो सोजेननायनिफ्राय जेनाखि दाख्लै थांनाय अक्ट'बर दाननि 16, 17, 18 दिननि माने लास्ट हाबाफारि बे 16निफ्राय खुङै दिनै जोंहा लास्ट हाबाफारि जाबाय। दा बेनिखायनो जोंनि नैबे जेनाखि थुलसिजरा पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 गामिनि जेनाखि रायजो राजा गामि दरथामनि सुबुंफ्रा जोंनि नैबे आगुनि माने जोंनि जोनोमानो गैयामोन। जोंनि नैबे थुलसिजरा गामिनि गेवलां बाजार जेनाखि बाजार दाजेननायनिफ्राय बे समाव बै समनि आबै आबौमोननि समनिफ्रायनो जोंनि थुलसिजरा गामियावहाय माने बिमा लक्ष्मी मुंनि आइ बिमा लक्ष्मी फुजानि मुङाव आगोलाव जैग्य होबोजेनदोंमोन। जोंनाव बेबायदि मन्दिरबो गैयामोन। दा बेनि उननिफ्राय खुङै खुंबोनानै माखासे समनि उनाव जेनाखि जोंनि गामियावबो माने गुबुन जायगायाव नुबोनाय बायदि नुबोनानै माने जोंनि गामियावबो माने रावनिफ्रायबो थाइसेबो अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बा बिटिआर सरकार प्रमद बर' सारनिसिम जों अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बा मोननो हायाखैब्लाबो जों जोंनि गामियाव जेसेबांनाखि साख्रि मावग्रा एबा खामानि मावग्रा हाजिरा मुजिरा मावग्राब्लाबो थाइसे थाइनै खांनानै जेसेबांनाखि डनेसन जायो बे डनेसनजोंनो जों जोंनि नैबे सानथामनि हाबाफारि फुजाखौ जों खुंफुंनाय जायो। दा बेनि सायाव जोंहा रांनि थाखायबो गोबां प्रब्लेम जायो। जों थेवब्लाबो थोब्ले माब्लेबाबो जा एसे एनै हायो जों बेजोंनो खुंफुंनाय जायो। बेजों लोगोसे जोंहा जेनाखि दाख्लै 16 थारिख जानायनिफ्राय दिनै जोबथा दिनाव फैबाय। दा जोबथा दिनखालि जोंहा दा मोनायाव हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। दा बेयाव जोङो माने आउटनिफ्राय एबा गुबुन जायगानिफ्राय माने गायक एबा मेथाइ रोजाबगिरि एबा मोसागिरि बा फावखुंग्रि जों लिंहरनो हाया। माने जोंहा रां बेसेबां माने गैया आखायाव। दा बेनिखायनो जेनाखि जोंनि नैबे थुलसिजरा पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 आरो बिनि अनगा गुबुन जायगानिफ्राय जेनाखि दानि फंबाय बिनानावमोन जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि एबा मोसागिरि बे फंबाय बिनानावमोनहा जोंनियाव नैबे माने फांसनाव एबा हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लाफैयो। जोंबो जोबोद गोजोननाय मोनो। मानोना हारिमुवा थानांगौ आरो थाबाय थागोनबो। हारिमु नङाब्ला जोंनि हारियाबो सिनायथि गैया। दा बेनिखायनो जोङो खुङै खुंनानै जोंहा जेबो बेले बेजे जायाखै। दा खुंनानै नैबे बेलायाव जाबोबाय। बेलायाव जाबोनाय लोगो जोंहा गोबां बोसोरबो बारलांबायमोन। खिन्थु दिनैसिमाव 2024 सिमाव जोंहा 35 इयार्स जाबाय आरो। दा बे 35 इयार्सआवबो जों आगोलनि जेनाखि फुराना सरकारनिफ्रायबो जों थाइसेबो अनसुंथाइ मोनफेराखै आरो दिनैसिमबो मोनाखै। थेवब्लाबो जों माने फावसायनानै थायाखै। माने जों बिमा लक्ष्मी फुजानि मुङै थाइसे थाइनै खांनानैब्लाबो जों बानायो आरो खालामबायबो थागोन। इयुनाव जाहाथे जोंनि नैबे फुजाया मोजांनिफ्राय मोजां जायो आरो जोंनि नैबे बड'लेण्ड बुब्लिनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोंनि जेनाखि इन्टेलिजेन्ट मानसिफोर गोजौ लेभेलनि मानसिफ्रा जाहाथे नुनानै एबा जोंनिबो मन्दिरनि मुङाव जाहाथे एसे एनै माने डनेसन हिसाबै बा मन्दिर बानायनाय हिसाबै जोंनो थाइसे थाइनै हरो। जों बेखौनो बिटिआर सारनिसिम गुरै खावलायो। ओरैनो लोखि बे बिमा फुजायाव सिबियारिफोरा मा रोखोम जायो? सिबियारिनि अनजिमाफ्रा जोंनियावथ' मथा मथि होनोब्ला गामि दरथाम एबा दरब्रै दरबानो जायो। माने गुबुन जायगानिफ्राय फैयो। जाय बिदिनो मथा मथि जोंनियाव हमना ला जोंनि पार्ट 1, 2, 3 आव मिलायनानै खमसे खम नेपालि बर' मिलायनानै बिदिनो 300निबो बारा न'खर दं आरो। 300निबो बाराबा ओरैनो माने हमनाबो मोनखायो मोनसे न'खरावथ' साथाम साब्रै होमबा सानना लादो बिदिनो 700, 800 बा 900 जायो आरो। दा माने दानि समाव माने गोबां गामियावबो माने गोबां फुजा खालामसै गावबा गाव। दा बेनिखायनो जोंनाव दा एसे माने खम जाबाय आरोना।